Ani bondhu nau saiman ferang Biddut Deborma. Dokho samtin Delhi thale ka. Delhi thangai ar masa NGO khayo mataji kotor buri tija khau sangu thain kana bana. Biddut bank khalai go ar chini tipran kalang na chrai prai tomi. 40-50 জন আর দিলো মাতাজি স্কুলে পড়ে ফ্রি কর্পস কোনো পুজো না নিয়া শুধু গাড়ি ভাড়া লাগাদি বোর্ডিং দি সামানি নুমান যত বন খরচাই ক্লাস 3 হতে 12 জোড়া আছে এনজিও আমনে बार-बार मासो ओ माताजी संगा आपकी पास आया है हां आप देवरमा है हां देवरमा सिलकले आप खून दो हमको खून नहीं सो सुमने ठंडा क्यों खून दो खून टेस्ट करेगा डीएनए टेस्ट करेगा बुईनी बहुत बड़ा से माता बड़ा कितना बुरी क्यों खून खून देंगे नहीं खून हमको दे दो खून हम टेस्ट करेंगे इसे आप लोग क्या जात है देवरमा लोग डिबरा लोग एकता नहीं है अब सब कुछ बिगाड़ गया है सब खत्म हो गया है फिर भी हम लोग एकता नहीं है इसलिए हम खून दे दो खून न जब किसी कमाई ठमाई खा हा कमा खा और कमा खा मंत्री कमा खा कोनो कहीं जाते नहीं तो अपना जों खानसां लायनाया जों खानसां लायनाया जों कथा लायनाया बेसे दुर्भाग्यताखौ बखरो आबाद बागै जों अबनो मा सानो जों अनेक बुद्धमुखि खा अनेक जों कस्त माखा बुझे थंजाखा तो फानथि मरो साग बाय साग दाखो बाय दाखो जों गोथा लायनाया बायनि बर'खौ नाहारै दङ निनि आसामनि बर' दं मिजोरामनि बर' दं नागालेण्डनि बर' दं निनि मुम्बाइनि बर' दं बर' नाहारै दं तामु जातिफ्राव ताङो अहानि बोसारबा अरनि बंसरबा दिनै बुझे थंजाबि दंखा बैबना जाब जोंखाय साबसे गोथा लायनाया जों जिगन सामानो दैजों अलायलायगौ যিনি মহেন্দ্র দেববর্মা আন ফায়ু ওরা এলাকার বড় চঙ্গিরি খা সমতানা বাগৈ অনেক বড় সাদে তো মনে তাঙ্গ যিনি খুদ মহারাজা বিরুদ্ধ মানে নে বিরুদ্ধ বসু বুথই যিনি স্ত্রী যিনি লাইব মাটা বং কথা বন পয়েন্ট শিশির বড় অনেক বড় সাদে তো आं बे दुखुनाव दिनै एक सप्ताह सिगां एक मास सिगां बनो राजाजों खुलुम दंनाय महाराज बनो हिं दंनाय अंगाय जां हांखाय बनो ताके महाराज सेलिया प्रदे किशु बुंफ्लायसो अ जातिजों अ बंशजों आंनि बायजों दिनै बे 75 बोसोरजों बुगिनाय आं सायमानो ताको जों खासि हांखाय निजिनि बुमाफोरजों मानिया ni ragan Jermania obongso mukti daman na ishar dong ishar na lain dong o jati ku sistem gini boni bagi jeng 75 bosor jeng bebe tinggal dong tani ke jeng tongnaring ya ani bongso ani jati tongnaring ya se ni jukur buang fano okrano ani maharashtra putar mana ya বলি ফুটো সই তো লাট গই তো বুঝিন পল হেদা ফুটো ফুটো আঙুন বারবার মাসাও ও জাতি जों ও বংশ जों जों कलामा गाव सामन ताखौ उरां सारमुखु याति न जरा बुकम आं सिरे वांगर अरन चराय अरि एलाकाना चराय साइमनो आं चराय फासनि आं बायरे परेगो अमते आं हिंगो लामागो आनो बेंगलाइगो इको मेवर फारुखा ख्रिस्टान इंग्लिश पढ़बे इंग्लिश बड़े चाकरी मानो बा आनो बेंगलाइ आं खोनाय थां मरि हिं थां एक मत आं मासन बायरे परेगा फर आनो हिंसो नालायगो इको इंग्लिश पढ़े फो ओ चाकरी मत मानो बा साबर बायगे आं साय मानो ओ जाति जों दिनै आंनि बागै जों आं बुनो हिनाबो गैया आंनि जातिखौ सिनां हिनाबो जगो जों तां दंगर लियांखा
buisi tini bangi belewan sogo buni pok do pharo buni bongkaro tini bang bor skurigo tini bang bor kabo singhe kab dene ringya nung thangle biyan bayre bang bayre guru saiman singjago sing buibai no tamang lekha na singaro phai khangai bono bo haya holago bono bo haya haya lago sing chela lago sing pak ko hala ka আমার বাগে মহারাজ খুব সাউতিনে বাবুসে ভাগওয়ার বাবুসে ভাগহাম যতন বকা বাগো जों খাই आं সহ্য কোনো ভাষা নাই थांनाय एक सप्ताह सिगां महाराजनो फन खायो 4टा সময় फुंले 4टा সময়ও जों थुइ दंले दिनै बोहैबोसाय आं गानाखा 4टायाव फन खायो पहिले आनो खायगा आं साइलेन्ट मोड आं खबलालिया आं गुरिने खायगा 4टा সময় फन खायो बां बेंबियो बेबार नो थुइ दं खोनानो दिल्ली फैयो नो जेखौनो फैयो दिल्लीआव कक दं बिकाराफोर फैनाय अनिवेश फैनाय नो अकराफोर फैदे नो फैदे नांखे नि गुरि उताय फैदे 4टा সময় फन खायो बा जों खाय दंखाय दंलाय तारा हुआ जोंबो आंबो रोंसो मो रोंसो आंनि बसा फराय दं दिल्लीआव गुवाहाटीआव आंनि रायो साबैसे आं टिकेट बुक खायो हरनो बाबा नोंनि टिकेट बुक खायो दिन कोनै नहीं टिकेट बुक खायो 19,000 रां थांगो बुझि तामखा फिर फेरेबो सालायगो ओ फैबाय थालायगा दिल्लीआव टिकेट छाना बागै अद्भुत बेपार अरे बड़ हिनाव 19,000 रां जों थाङो हाबो 19,000 एक गोजान मरनो लांनाया हटिपर थाङो जों थाङालेव हबुं मिटिं लायबाय जों हागबाय अरे बरख बाक्साव ओ बुहिबो साय थालायवका टिकेट नानानै बागै आना मरे साबो नों ताबो जों नाबार दाबो आं बासाया टिकेट आं बासाया जगदीश देवरम बासाया नेबार बासाया महाराज बासाया जोंनो बुनो फुनो गैनाय नों साराथिफोरा मा गुरिनाय बने एपन खिरि सारदो गोरबो आं जत्त जाना गुरिखा उसां थांगानि करबु थांगा बरिबो थांगा दाम छारा आं साराथिफोरा गुरिनायखा ताव जत्तनो साबायो आव अखेबा जों महाराज बुदिनाय तमा वानसा तमा तिब्रासा जत्तनो सागो जों गायसन नायलायसिनाय महाराजनो जों मोन साइड खायनाय अबाय जों मोन जत्त साइड दं आं खागागो चिरि कपाल काहामंनाय जों मुक्ति माननाय ताक ओ तो हे देश मोन जों खासिलि आंगाय जों बुजिलि आंगाय आं खागागो तेबो जों 50 बोसोर जों मा बुगिनाय बरिबा आं कयनाय तिनि के जरा कम आं साइमानो जों बरं साव दंखा बरिबागै आं हायनो हाय कयनाय बाय जत्तनो तिनि हां हायु हाजुब साथिनि महेन्द्र न ओ एलाकानि सुराय बसन बायनो दंनाय तिनि कखनायनि बथल लेनाय जों महाराज हामजागो आनो हामजागो जोंनो बनो गाइड खायनाय बथरायखौ तालंमोन जों अक्रा दं जों सिनाय दं जों बनो गाइड खायो जों जत्त पाल आं नायो जों ओ एलाका उनदिन थौ ओ एलाका शान्ति दं थौ तिनि सुयल सामना हाय जों कबलाय नुफानो खबरदार आं सावो के बनो निरो हाय सब गाय हिलाय दे के बनो देखो तारि देखो बुखरो तुम जतने राजनी बड़ तुम जतने समान के बनो बचल आगार खाइगे दुखुरो ओय नों शान्ति मांगला नों शान्ति माना हगाय नों बुनेव सुखि मा खाइनाय के बनो न दुखो तारा दे के बनो न आगार ता खाइगे जों जतने बंश आइसा जों तिब्रासा जों महाराज हाव जों सामदां दङ ओ बाटानो दां खागाव जों गप्लायनाय तिनि दिन गाम फाइ दङ जों जतने तिनि महेन्द्र जों बुदलायनाय ओ कक साइना हायना हाय जतने हामबाय तिनि तिब्रामो खाइलखौ तिनि बबगरा आइलखौ हामबाय Kanto ya pakora mane asat kom gudasa ka hoktay buhuk ko joto tayo sa palkaya pakora te hambay sini ex Mr. Honorable